Ai lục thư xem sang long lên xem sang long lên BJP agar phenet per moto apne ro lam sugo BJP agar phenet per moto apne ro lam sugo BJP agar phenet per moto apne ro lam sugo bubagra long le bubagra long le YTF long le AWF long le Ipresai lok thư bubagra long le बुतार खलायै तिनि के हामबाय तिनि जों लखनपाराव फाइसक फाइजाक चिकनते पान्दानि बिसिंतै काइसा जयनिं प्रोग्राम ओ जयनिं प्रोग्रामो ओलुपारानि फाइसक फाइजाक दया मानेक मलसम ब बीजेपी नि जनजाति मोर्चा नि सदस्य ब तिनि बनि लगे वो 10 फैमिली लगे तबोई 31 बुतार चिनिति प्रमथाव जयनिं खाइफेखा आं बनो बिलाइखे तैबन लगे न बिलाइखे खाबाय लामसगो चिनिति प्रमथानि ngoi tei bubagrani thanchani ngoi फाइनाइ सालो बसकां सालो तैबो चिनिति प्रमथाव गोबांमा जे बीजेपी तंनाय रok फाइनाइ हनै बबाय कन्टेक्ट गसलै तंगो बरनो बचों लामसगनाय फाइदे हिंके जों हाय बनो खाखौफोर बाय लामसगो तैबो ओ पान्डाव गोबांमा चिनि लिडार्स रok फाइसक फाइजाक बरनो बहायनो खाका हमयाफारो तिनि जों ब्लाइखे खातुंजानाय कक तंगो जे ताबकफानो बीजेपी सीपीएम हनै तंनाय रना आं कबंनानि मुसुगु फाइदिनि रक बहायनो नरनो मेडियानि बिसिंते आं कबंनारगु चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों चिनिति प्राव कताल सरकार तो बलायनाय ओ सरकार चिनिति प्रासानि हामख्राय राज्यबासिनि हामख्रायनाय चिनि अस्तित्वनि हामख्रायनाय हानि बागै जतनो कबगु जे ताबकफानो फाया खरक जों बाय थानसाखे चिनि दफानि बागै चबा खायनायनि बागै 16 तारिखनि बागै रेडि फैबायदि हनै आसोनो कबावगो जतनो हामबाय खुलुमखा गांखे ताकुक नों गांखे माने बो पार्टी नि आगे बो पुसो तंगमानि आं जनजाति मोर्चा नि पेस्ता प्रमुख बीजेपी नि याकारै आं त्रिपुरा मथाव हाखायखा त्रिपुरा रेन हांजाकमानि बागै अच्छा इनके नि थ्रुतै माने नि टोटल वोटर का बुसुक जना हाफायका नि नेतृत्व बाय तिनी 10 फैमिली 10 फैमिली वोटर्स इनके वोटर इनके 31 31 अच्छा बेलाय हामबाय